आवनो फैजोबगोन खालि नैबे सुबाइजार समस्तिनि सिङाव बिजनी टाउनाव दङ जों दा बेवहाय बिजनी टाउननि बांसिनै बङाली सम्प्रदाय असमिया सम्प्रदाय राजबंशी सम्प्रदाय आरो बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा दिनै 300 जननि बारा जगदान खालायगासिनो दङ गतिके प्रत्येक समस्तियावनो सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव बांसिनै बिपिएफ दोलोनिफ्राय आरो माखासे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जगदान खालायगासिनो थानायखौ जोङो बयबो नुगासिनो दङ इउपिपिएलआ आरामसे देरहासार जागोन सरकारा इउपिपिएलआनो दागोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गासैबो खोथा बाथ्राफोरखौ बुजिजोबनानै इउपिपिएल दोलोआवनो जगदान खालामनो बयबो रेडि जाजोबनानै दं अलरेडि हाजार हाजार मानसिया जगदान जाखांबाय आरो माखासेया जगदान जानो थाखाय समखौ नेगासिनो दङ जेब्लाबो बे खोथाखौनो बुंबोगासिनो दङ प्रत्येक राजनितिक दोलोआ इलेक्शनाव देरहानायनि थाखाय गाव गावबागाव मोनसे स्ट्रेटेजि आरो पलिसि एडप्ट खालामो इउपिपिएलआबो एडप्ट खालामदों बिपिएफआबो खालामदों कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों दा गावसिनि नोजोरजों नायनानै माखासे सुबिदा उसुबिदाफोरखौ नायनानै गोबाङा गोबां खोथा बुंदों खिन्थु बिटिसिनि जिथु राजनैतिक इतिहास बेखौ जुदि नायोब्ला नुनो मोनो रावबो 2005निफ्राय दासिमहालागै जि इलेक्शन जाबाय बेवहाय हारसिङै देरहासारनाय बेहाय जारिमिन गैया बेखायनो निश्चय समावहाय बयबो राजनैतिक दोलोआ बुजिलायगोन आरो बोरै खालामोब्ला बांसिन देरहागोन बेखौ निश्चय बयबो खालामगोन जोंनि इउपिपिएल दोलोआ हारसिंब्लाबो जोङो जुजिगोन आरो जोङो सानो जे इतिहासखौ नायनानै बोरै खालामोब्ला मोजां जागोन बेखौनो जों सिद्धान्त लागोन देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन